जोंहा कृष्णा मोसाहारि फैदों आंनि एलबिआव नुजाफैनायनि थाखाय धन्यबाद। लाइक होआखैबा लाइक होदो दे। कृष्णा मोसाहारि आं दं र' नंगौ नामा? गोमस्रां ब्लगआ फैदों अनजालि गयारि हारसिंनो दङ नंगौ नामा? आं आब' कृष्णा हेलौ आब' कृष्णाखौ हेलौ होनहरदों जोंना गोमस्रां ब्लगआ। गोमस्रां ब्लगआ बुंदों मा खालामदों आब' कृष्णानो? कृष्णा आब'आ बुंदों हेलौ गोमनो आहामनो बा आहामसो होननो सोलोंलायबाय होनबा। कृष्णा मोसाहारि र' खिगोरनो आं थोस ओरैसै बाब मिनिबावबायसो होनबा आब' कृष्णाया जोंना। गोमस्रां ब्लगआ बुंदों कृष्णा मोसाहारि आब' मा ओंख्रि जाखो? खोन्थाहरदो मा ओंख्रि जादों कृष्णा मोसाहारि। गोमस्रां ब्लगआ बुंदों हा मिनिगुलायबावनानै आब' कृष्णा खिगुलि ओरैसै खिनोनो ओंखारबाय थायो नामा बेलाय ओरैसै। गोमस्रां ब्लग मा ओंख्रि संखो नोंस्रा? कृष्णा मोसाहारिया मा बुंखो? आलु जोग्लावरिसो आहाम आगै अह' नंगौ नामा? जोग्लावरिखौ मोनजाफेराखैलै आङो माबायदि मोनजायो? गोमस्रां ब्लगआ बुंदों ए आब' कृष्णा नों लाइभ होआ नामा? आब' सना ओरैसै सनासो जागुलायबावबाय होनबा गोमस्रां ब्लगआ। आब' कृष्णाया मा बुंखो? नोंस्रालाय मा ओंख्रि आगै? जोंना माबासो जागोनलै दार्लिंसो जागोन। ओंख्रियानो जेबो गैया। कृष्णा मोसाहारिया बुंदों गोथावसो नंगौ नामा? दालियालाय बोरै गोथाव जानो? गोमस्रां ब्लगआ मा बुंखो? जोंना ओंख्रिया दालि जहल दाउदै फ्रायसो आब' नंगौ नामा? दाउदै फ्रायलायबावसो गोमस्रां ब्लग आंनोबो खुइहरदो दे एसे जानोसै आंबो गोथावनो। कृष्णा मोसाहारिया बुंदों होगोनहाय माथो गासिबो लाइभ गोजाथार ओरैसै लाइभ गोजाथ'लै गासिबो दा लाइभल' होथारो।
कृष्णा मोसाहारिया बुंबावदों जोंना गोमसां ब्लगआ मा बुंखो दा थांगोन आब' कृष्णा खैथायाव होगोन ओरैसो दे आंबो थांगोन दे आंबो थांगोन जोंना सालथे फैदोंलै लागाव बङाइगाव जै लाइफ रायजोनि जै ह'हनो सालथे खबरा बोरै हेलौ सालथेनो बाव जोंना कृष्णा आब'आ मा बुंखो ब्लु हो आगै गोमबोरजों लोगो जानो आं अह' नंगौ नामा गोमबोर सिं सालथे नोंजों लोगो जानो नागिरदों फै सालथे मेलाव हाय नंगौ नामा गोमबोरसिं सालथे जैनो बाव गोमसां ब्लगआ मा होनखो गोमबोरसिं सालथे हेलौ बाव सालथेसो जाबावबाय होनबा गोबोरसिंजों आंनि सालथेसोलै कृष्णा मोसाहारिया बुंदों जै लाइभनि जै ओरैसै कृष्णा मोसाहारिया बुंदों आं 7 PM आव होनो सानदों आगै अह' नंगौ नामा थांगोन दे आब' जोंबो थांगोन आंबो थांगोन दे गोमबोरसिं सालथे हेलौ गोमस्रां सालथे ओरैसै बा सालथेयानो जोबनो रोंला नामा नोंहा सालथे बाव जोबनो थांला होनबा ओरैसै जोंना कृष्णाया मा होनदों लागावदो दे ओरैसै गोमबोरसिं सालथेया मोजां सालथे खबरा ओरैसै गोमस्रां ब्लगआ बुंदों होना होदो आब' सना ओरैसै गोमबोरसिं सालथेया सोर लोगो जानो नागिरदों सालथे कृष्णा मोसाहारिया लोगो जानो नागिरदों सालथे गोमस्रां ब्लगआ बुंदों लागायदो नै ओरैसै नंगौ नामा गोमबोरसिं सालथेया बुंदों नंगौ सालथे कृष्णा मोसाहारिया बुंदों मैगं मेसेबना होनि र' ओरैसै मेगन मेसेबनानैलाय बोरै जानांगौ जाखो एसे मोजाङै थुनानै हो जाहाथे जेरावबो नांलालाबायै बायदि लागायनानै हो हाब माबायदि लिरखोलै जोंना कृष्णा मोसाहारिया माथो लागायलाबायनानै होथारबाय माथो
वाव गोमसां ब्लगआबो माबायदि लागायनानै होखो एसे मोजाङै लागायनानै हो दे। गोमसां ब्लग लागाव वाव लागावजोब्बाय होनबा गोमबोरसिं सालथेया जोंना हा सालथे मिनिबाय होनबा गोमबोरसिं सालथे ब्लु होनाङा आंनो सालथे ओरैसै मानो सालथे गोमबोरसिं सालथे बोखार सालथे आंखौहाय गोमबोरसिं मानो ब्लुखौलाय मानो नाङा जाखो नोंनोलाय गोमसां ब्लग खाम जाबाय दे ब्र' बियार ब्र' नंगौ नामा गोमबोरसिं सालथे मा ओंख्रि सालथे जोंना मैयानि बायदि दालियानो जागोनलै सालथे जेबो गैया ओमफ्राय गोमस्रां ब्लक मा गय नेट गल गल नेट नाय नाखि ओरैसै गोमबोरसिं सालथे सालथे गोमस्रां ब्लक रखा रखराखै जाना लागोरनि र' ओरैसै बा दे दाउदै एवनायजों दालिजों गोथावनो थेब्रेनो जा गोमस्रां ब्लगआ बुंबावदों लाइक दान दै बस ओरैसै बससो जाबावो होनबा नोंहा दे गोमबोरसिं सालथे मानि सिनायै सालथे ओरैसै गोमबोरसिं सालथेया बुंबावदों जाजायो सालथे दालिजोंबो सालथे जोंना गोमबोरसिं सालथेया बुंबावदों ब्लु लाद' सालथे लायाबाबो जायोलै दे सालथे जेबो नङा गोमबोरसिं सालथे मानसिफोर सिनायो सालथे ब्लु लाया आं सालथे बिनिखायनो सालथे नंगौ नामा मानसिफोर सिनायाबालाय बोरै जानांगौ जाखो सिनायजानांगौसो सालथे नंगौ नामा गोमबोरसिं सालथे नंगौ सालथे गोमबोरसिं सालथे सिनायजानो बायो आं सालथे ओरैसै मानो सिनायनायासो मोजांलै सालथे सिनायजाबासो बयजोंबो गोमबोरसिं सालथे नंगौ सालथे हा
गैलालायलै सालथे मानसिफ्रानो थांजोबलायबाय। बेलेगफोरनाव लोमसावला हैला जोबलाय लांबाय दा। गोमबोरसिं सालथे मोजां ना सालथे खबरा? मोजांलै सालथे बेबायदिनो माइ नोंसिनालाय माइ मोनाखै नामा सालथे? माइ मोनगोना मोनाखै सालथे नोंसिना? बोरै जाखो सालथे? माइ मोनगोन ना मोनाखै नोंसिना? आं बारा फेमास जानो बायो सालथे ओरैसै। फेमास जानो बायोनोलै जोंना सालथेया थांजोब्बाय। बासुगाव बङाइगाव हटेलाव सालाखाथि बासुगाव दांथ'लानि बङाइगाव। सालथे मानसिफोरखौलाय मा होननो आब'नो सालथे थै जोंना गोमबोरसिं सालथेया बुंबावदों नेट मोजां नाङा सालथे। नाङालै सालथे नेटानो थांलाय फैलायल'। गोमबोरसिं सालथे बोरै जाखो सालथे दं मोजाङैनो।
नै गोमबोरसिं सालथे अननो ह नंगौ नामा? जाम दे नेटआनो मोजां नाङाखैलै सालथे। मोजांखौनो सिनायानो ओंखायनो सिनायाखै बेहा थावर नाङाखैबा। गोमबोरसिं सालथे मा बुं बावनो सालथे नेटखौनो लाय नंगौ नामा? नेटानोलै सालथे थांलाय फैलाय जायानो मोजांखौनो। गोमबोरसिं सालथे सालथे कमेन्ट गाइस ओरैसै मानसिफ्रानो थांलाय फैलायल'लै सालथे दसेखौनो थाया एकदमबारे बेलेगफोरनि एलबियाव ज' थांथारो मालाय। आंनियाव बारा फैयालै सालथे लोगोफ्रानो थांलाय फैलायल' आंनियाव। लांदो थां लांदो थांसै अ बानायबाय आं मा हारसिं थुलाबायबाय थादों? नै नोंनि फारसेनिफ्राय जाफिनजोबदों। दासो 1 2 3 4 मोनब्रैल'सै जाम ओरै होनबा पलटिकेल दङ सानफ्राव जोंना गोमबोरसिं सालथेफ्रा बिदिनो जोंनिथिंबो सालथे मालाबा मालाबा नांनोनो मालाबा नाङानो सालथे ओरै नंगौ नामा? जोंनिथिंजायबो नै बेबायदिनोलै नांनोनो नागिरा। नायनो नागिरबाबो मोननोनो नागिरा जोंनिथिंजाय बा नाङानो सालथे नंगौ नामा? नै बेबायदिनोलै सालथे मा होनबावनो सालथे आंनावबो गैया जायो मानसियानो सालथे नंगौ नामा? आंना मालाय रायज्लायनो एलबि होबाय रोङाखै थाग्रानाव बहुद जायोलै लोगो मोननोनो नागिरा जोंनिथिं गोमबोरसिं आजाना नानि नोंनि जाखो सालथे नानिसो नोङो मा होनबावनो सालथे नानि जाखो आजाना नानि नानि जाखो सालथे बुजियासैलां मा आजाना नानि जाखो सालथे होननायखौ अजा आजा आजाना आनि जाखो नानि जाखो सालथे मा होनखो सालथे नोंनाव ओंखारदों ओइ जाबाय सालथे सालथेनो ओरैसै खोनादों
क्लास लानायसिम बाबुना नानि सोंदों बाबुना नानि सोंदों सोंनो सोंदों सालथे बिबोनांफोरसोलै सालथे दहाय आजासोमोन बियो बेवाइनि फिसाला सानै दंफैयो ओमफ्राय बिबोनां सानै दङ बुरजाथारलै जोंना फरियालानो बहुदनो community. जोंहा थि गयारि फैदों हिनो थि गयारि लाइक होआखैबा लाइक होदो दे जोंहा थिग्राया फैदों गोमसां सालथेया जोंना ह सालथे होनदों गोमबोरसिं सालथेया जोंना गोमबोरसिं सालथेया बुंदों बुरजा जानांगौ सालथे न'फोराव बासो सालथे स्रां स्रां हायो सालथे ओरैसै थि गयारिया बुंदों लाइक दान अके थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय गोमबोरसिंया थि गयारि हेलौ ओरैसै थि गयारिखौ हेलौ होनदों जोंना सालथेया थि गयारि जोंना गोमस्रां ब्लकआव फैदों नै फैलायबाय आं ओरैसै होमबा माइलिखौ थुमखांबाय होनबा गोमस्रां ब्लक जोंना गोमबोरसिं सालथेया बुंदों थि गयारि मा ओंख्रि जाना फैखो गोमस्रां ब्लकआ बुंदों लागाव जोंना थि गयारिया बुंदों गोमबोरसिं मा खबर ओरैसै जोंहा गोमसार अफिसियेल 1 मिलियन फैदों आदाया हाबनो हागोन ना आदै ओरैसै बाव गोमसार आदाया बहुद गोबावनिफ्रायसो दिनैसो नुजाफैदों खबर सबरा बोरै जाखो आदा मोजां ना मा ओंख्रि जानानै फैखो थि गयारिया बुंदों जाथ'वाखै दालि अमा फाजासो बाव गोथावथार जोंना गोमसार अफिसाव 1 मिलियन मुङा आदाया बुंदों लाइक दान गोमस्रां ब्लकआ बुंदों
नामा आं फैनायखाय खारजोब्बाय नामा ओरै जोंना थि गयारिया बुंदों अन गोमबोरसिं सालथेया बुंदों ह गोथाव नंगौ नामा गोमसार अफिसियेल 1 मिलियन थि गयारि मा ओंख्रि गोजा माथो हरनो नामा आं हरनो नामा थांजोब्बाय नामा कमेन्ट खालामदो दे गाइसफोर कमेन्ट गोमसार अफिसियेल 1 मिलियना बुंदों आं बारा सोलाबाखै दामानि नंगौ नामा गोमसार अफिसियेला बुंबावदों आं सोलाबासैनो जोंहा टमि बसुमतारी बुंदों हि जोंना गोमबोरसिं सालथेया मोजां खबरा आंहा गोमबोरसिं सालथेया गोमसार अफिसियेल 1 मिलियना थि गयारि मासि गोथाव नोंस्रा नंगौ नामा जोंना थि गयारिया अन होनदों गोमस्रां ब्लगआ बुंदों थाब फराय कमेन्टआ एबा एफा लिजि जाखो ना मा जाखो गोमस्रां ब्लगआ बुंदों ब्लु अन नंगौना गोमस्रां अफिसियेला 1 मिलियना बुंदों हायनो जोंहा पदमि बसुमतारिया लाइक दान होनदों आरो जोंहा गोमसार अफिसियेल 1 मिलियना इम'जि देखायहरदों थि गयारिया बुंदों पदमि लोगो गैयाबा साब खालामदो जोंहा पदमि बसुमतारिखौ बुंदों साब खालामनो खोन्थादों पदमि बसुमतारिखौ गोमसार अफिसियेल 1 मिलियना ब्लु होलाय पदमिजों लोगो जानो नंगौ नामा जोंहा गोमबोरसिं नार्जारि सालथेया बुंदों हेलौ अन य' फैदों जोंहा य' आदाया 10K लाइक नंगौ नामा जोंहा थि गयारिया अन गोमस्रां ब्लगआ बुंदों जल्दि फराय कमेन्टफोरा मा एफा लिजि ओरैसै कमेन्ट लोगोफोर गाइस
जोंहा गोमबोरसिं सालथेया बुंदों हेलौ अन टि गयारि ओंखाम जानि र'। अह ओंखाम जानोसै होनबा टि गयारि? जों गोमस्रां ब्लगआ मा बुंगौ फदमि बसुमतारी लोगो जानो फै आंजों। फदमि नोंखौ गोमस्रां ब्लगआ लोगो जानो लिंदों। लोगो टि गयारिया बुंबावदों अन। फदमि बसुमतारिया बुंदों मा ओंख्रि जाखो? अह जोंहा जाथ'वाखैनो दालिसो जागोन। गोमस्रिं सालथेया बुंदों हि अन अह। जोंहा गोमबोरसिं अफिसियेल 1 मिलियना बुंदों फदमि माथो चेनेल गैया नामा? अह चेनेल गैया बियो खुलिनानै लायाखै। बयखौबो सापर्ट होयो बियो फदमिया। फदमि बसुमतारिया बुंदों आहानो। गोमस्रां अफिसियेल 1 मिलियना बुंदों फदमि थुखेना होदो आंखौबो। अह सापर्ट खालामगोन बेबो मानो खालामा जानो थुनानै हरगोन दे। थुखेलाबायनानै होगोन बेयो। जोंहा फदमि बसुमतारिया बुंदों अके होननानै बुंदों। सापर्ट खालामगोन बियो मानो खालामा जानो। सोर सोर दङ दे कमेन्ट खालामदो। कमेन्ट गाइसफोर। गोमसार अफिसियेल 1 मिलियना बुंदों फदमि नानि भिडिअ' हगार। अह नंगौ नामा? खुलिथ'वाखैनो उनावहाय खुलिगोनदां। गोमसार अफिसियेल 1 मिलियना बुंदों आं खालामबाय फदमि नोंखौ। फदमि बसुमतारी नोंखौ गोमसार अफिसियेल 1 मिलियन आदाया खालामबायनो। नोंबो बिनि भिडिअ'खौ नायनानै साब खालामनानै हरदो। लं भिडिअ'खौ नायनानै साब खालामनानै हो।
जोंहा गोबोरसिं सालथेया अन होनदों। फदमि बसुमतारिया हाय होनहरदों। गोमबोरसिं अफिसियेल 1 मिलियन फदमि माहानि नों फदमि बसुमतारिखौ बुंदों माहानि होननानै खोन्थाहरदो दे मा गामिनि मा जायगानि खोन्थाहरदो दे। जोंना गोमस्रां ब्लकआ अन होननानै बुंहरदों। गोमबोरसिं सालथेया बुंहरदों सालथे आं मेला बेरायहैनोसै दे थाथ' दो दे सालथे बाय अह नंगौ नामा दे थांदो दे सालथे मोजां बेरायनानै फै। एकदमबारे फारसे नायनानै फैजोब सालथे। कमेन्ट खालामदो दे सोर सोर दङ। कमेन्ट लोगोफोर कमेन्ट खालामहरदो दे। गोसोनि खोथाखौ माइहरनो लामायाव मा खालामदों इमान जलदि? हा फैजाखो हा
सोर दङ कमेन्ट खालामदो दे। कमेन्ट खालाम लोगोफोर दे। कमेन्ट खालामाबा आंलाय बोरै मिथिनांगौ जाखो। कमेन्ट खालामहरलाय दे सोर अन दङ। होखावनि एसे मिनिग्लाबलाबायनि एसे कमेन्ट हरलाय दे।